खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां। नंगौ बे समाव इउपिपिएलनि सासे गागि दैदेनगिरि गर्जन मोसाहारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि माखासे एमसिएलए आरो माखासे मावफुं सोद्रोमानि सायाव आसि थुनानै गोख्रों अजद दैखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो बेनो जाहैबाय गिबि महरै आथिखालनि बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्तार आहमेदनि सायाव आसि थुनानै खेंफोरथि होदों एबा अजद होदों। लोगोसे बेनि अनगायैबो आरो माखासे मानि नमिनेटेड एमसिएलएफोरा जे बिटिसिनि बायजोनि बेखौ लानानै फोरमान लानानै बिथाङा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव गर्जन मोसाहारि बिथाङा रोखा खालामदों एबा अजद होदों दि बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बेगम आक्ताराया बिटिसिनि नङामोन। 2005 मायथाइनि सिगां बिथाङा जोंनि बिटिसिनि एबा बिटिसि ओनसोलनि नङामोन होननानै बे समाव गोख्रों अजद दैखांदों गर्जन मोसाहारि बिथाङा। बे समाव गोलाव समनिफ्रायनो थांनाय बिसायख'थि सिगांनिफ्रायनो बेगम आक्तारा जाय बेगम आक्तारा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ खर' गाज्रि जानायनि बाथ्रा बुंदों, बै बेगम आक्तार आहमेदा बे समाव एबा बिथांनि जा एड्रेस बिथाङा 2005 मायथाइनि सिगां बिटिसिनि बायजोनिसिम होननानै बे समाव अजद दैखांदों गर्जन मोसाहारि बिथाङा। बेजों लोगोसे आरोबाव नमिनेटेड एमसिएलए हेमप्रभा देवी बिथांनि सायावबो जा गभर्नरनि जा नटिफिकेशन बे नटिफिकेशनाव बिथां जा हेमप्रभा देवी बे हेमप्रभा देवीनि एड्रेसा गुबुन जोंनि बिटिसिनि बायजोनिसो होननानै बे समाव अजद दैखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला बेगम आक्ताराया 2005 मायथाइनि सिगां एबा 2005 मायथाइनि उनाव आरो सिगाङाव माब्रै बिथांनि एड्रेसा सोलाय सोल' जादोंमोन गर्जन मोसाहारि बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादिनि। हाग्रामानि सासे मस्ट फेभाराइट बुंनो थाङोब्ला मस्ट फेभाराइट बिथाङा माइनरिटि मुस्लिमनिफ्राय बिथांखौहाय इएम बानायबाय आक्तार आहमेदनि सोमोन्दै बे गासै लेखाफ्रा दङ। दा बावहाय ओरैबायदि जाबाय जे आक्तार आहमेद बायद'आ 2005 सिम गावनि एड्रेस होनाय टंला उदालगुरिनि एड्रेस होनायाव बिथाङा भट होआखै। मथनगुरियाव बिथांनि जेनेबा एड्रेसखौ टंलानि होदों। 2005 सिमाव बिथाङा बावहाय गैयामोन आरोमा। 2008 आव बिथाङा दङ खिन्थु बियो बिटिआर एड्रेस गैयामोन। दा बेखायनो जोङो बेखौसो होनो सानदों जे हाग्रामा सारा जायहा गावजों मोजां जायहा गावजों सोमोन्दोआव हले गले बेफोरबायदि व्यक्तिखौनो जायगा होयो नामा? बिटिसिनि नियम मथेथ' बिथाङा सासे केन्डिडेट जानोब्ला सासे बिजाथि जानोब्ला इएम जानोबा बिटिसि बासि जानांगौ। 2005 आवनो बिथाङा मथनगुरिनि एड्रेसाव गैयाबा मथनगुरिनि व्यक्ति नङाबा बिटिसिनि व्यक्ति नङाबा बोरै भट होनानै बिथाङा बोरै इएम जालायखो? बिनि उनाव हेमाप्रभा देवी बिथांनाबोथ' एड्रेसा अमिलसो। गभर्नरनि मोनसे एड्रेसाव जोङो नुदों बिथाङा कामरुप मेट्र'नि, ओमफ्राय WBTनि एड्रेसाव बिथांखौ जों नुदों टंला उदालगुरियाव। दा बिथाङाबो बिथांनि एड्रेस होनाय मथे बिथाङा बिटिसि बासि नङा। दिनै बिथाङा सासे नमिनेटेड एमसिएलए। बिथाङा बिटिसि बासिया नङाब्ला बिटिसिनि थागिबिया नङाब्ला बिथाङा बोरै सासे एमसिएलए जानो हाखो?